हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायना लानाय जाबाय। एक्चुअली आं दिनैसो बाहेरायाव ओंखारदों अखा हानाय हिसाबै। खोथाया जाहैबाय जिहेतु क'क्राझाराव दाखालि क'क्राझार बाटारमारि नामा नैबे गौरां खाथियाव बर'नि जिहेतु हा बे हाखौ दिनै गभर्नमेन्टआ दिनै सिख'नो नागिरदों। बावहाय जों बर'आनो मैया मोनसे मिडिया नुदों, निउसाव नुदों, बड'सा निउसाव नुदों आं। दिनै सासे मादैया 75 बोसोर जाबाय होनबा दिनै बे बोसोराव बिसोरो दिनै बावहायनो उन्दैनिफ्रायनो बिसोरो आबाद मावनानै जादों। बे आबाद मावना जानायखौ दिनै जोंनि बे खुंथायाव थानाय प्रमद बर' बिथाङा चिफआ मानो बादा होनो हायाखै? दिनै सरकारि माबा मोनसे माबा खालामनो नागिरदों। दिनै बेयावहाय सोरबा गुबुन हारिया दिनै आबाद मावना जानाय मोनबा जेबो खालामनो हानाय नङामोन। दिनै जों बर'आ दिनै बे हायाव एथ'राब बोसोर आबाद मावनानै जाबाय। बे आबाद मावना जानायखौसो दिनै नों चिफआ बेखौ नुनो मोनबाय नामा? गुबुन हा नुवासैमोन नामा? आंनियासो खोथाया बे। दिनै आरोबाव लोगोसे जिहेतु फरेस्ट रन्जित बसुमतारी, नोंथाङाबो गुबुन हाखौ खोन्थाना होनो हानायनि जेबो राहा लामाखौनो नुवासैमोन नामा? बावहाय दिनैहाय मोनसे नों बर'आनो दिनै नों बर'नि फिसायानो आबाद मावना जागासिनो दङ होनबा दिनै बावहाय नों बर'नि मानसिखौनो जुदि होखारोब्ला होनबा माब्रै जानो? जों दिनै दावहा नांनाया बर'नि बे जोंनि आफादाबो बे हानि थाखायनो नांदोंमोन। दिनै बिथां प्रमद बर'आबो सानसे समाव हानि थाखायनो बेसेबां दावहा बा बे दावहाथ' बिथांमोना बेसेबां होसिख्रावनाय हाबाफारि लादोंमोन, उखैहाबनाय हाबाफारि, थै होलायनाय हाबाफारि, बिदिनो बायदि बायदि हाबाफारि लादोंमोन। होनबा दिनै नोंथाङा दिनै खुंथायाव थानानैबो बेखिनि खामानिखौ नोंथाङा होबथानो हानायनि राहा लामाखौ लायासै मानो? खारन दिनै बावहाय नोंथांमोना बे मादैया जाखिनि खोथा बुंनाय आरो बिनि सिगां सासे जिहेतु आदा बिथाङा माबा मोनसे बिथाङाबो बे हानि बारैनो खोथाखौ बुंदों। आं बेखौ नोंथांमोननो लास्टाव एसे हगारनानै होगोन। नोंथांमोना नायलांबाय था, फुरा नायजोबनांगौ। ओंखायनो बर' रायजो राजा नोंथांमोना दिनैहाय गभर्नमेन्टआ जोंनि जाखिनि खुंथायाव थानाय बिथांमोना जों बर'निनो दैदेनगिरि, जों बर'निनो हाखौ सिख'नानै बा बायदि रोखोम खालामनानै षड़यन्त्र खालामनानै बा षड़यन्त्र ना मा होनना बुङो बिदिखौ गुबुन गुबुन खायदाजों गुबुन आयदा आदबजों बेफोरबायदिजोंनो जों बर'खौ होखारनो नाजाबाय थादों। दिनैहाय बेफोरबायदि होखारबाय थायोबा जों बर'आ जोबस्रांनायनि लामायावसो थागोनखौ आं नुदों। होनबा बिथां चिफ CM बिथाङा मानो बेफोरनि सायाव जेबो राहा लामा लायाखै? आंनिया खोथाया बे। एक्सुवेलि आं दिनैहाय गुबुन जायगायाव माने एसे न'निफ्राय बाहेरायावसो लानि होननानै साथा सिङाव बा अखाबो हादों थिखोना बेनि बारैसो आं बाहेरायाव लादों। बे लादों मानोथ' बर' उफाधि लानानै जोंनि बर' फिसाफोरा गोदाव सोराव हालाय हाफाय जानांगौबा बर' हारिनि जायगाखौल' गासिबो माबादोंबा हाजार भुटानथिं नुनो थाङो बे माबा जायगायाव बर'फोरखौल' होखारदों। बे नेपालिफोर हादान सिफायनायखौ माबानो हाया, होखारनो हाया। बर'खौल' मानो होखारदों? बर'आल' गासिबो गोदाव सोराव। बर'फ्रा बहा थानानै जानांगौ? जों हगारा, मालाबाबो हगारा। जिउ गारगोन थेवबाबो जों हगारा। जेल जानांगौबा जागोन। जोंथ' जुग जाबाय। आंनो 75 बोसोर जाबाय। होनबा आबौमोननि दिना बेसे गोबाव जाखो? गोदो फार्स्टआवनो जोंहा आफामोननि बिबैमोनहानो फार्स्ट बे क'क्राझाराव बर'फ्रा थाफैजेननाय बाटारमारियाव। ओमफ्राय बिदिनो बर'आथ' बारा गैयामोननो। बिदिनो सोरखौबा लाबोनानै बर' जायगाथ' बिराद गिदिर जाखाबाय। आरो ओरैबो सान्तिनगरथिंबोथ' माबा बाङालिफ्राबो बारा गैयामोन। जों दासो बाङालिफोर जाजोबदों। दखानखौनो जों हाथाय नङाबा मोनजायामोन। दा दिनै माने बे बाटारमारि जायगाखौल' बे टाउन जायगायाव लाजिथाव बेखौ माने सेनो नागिरदों गभर्नमेन्टआ।
प्रमदआथ' नों मोनसे सिब जानानै बादा होनो हायोना बर' मानसि जानानै नों बर'खौ अनो मोनब्ला नों बर' सानोबा गावनि जायगाखौ जुदि क'क्राझार बायदि टाउनखौनो सेहैनो हायोब्ला होमबा बिसिबां लाजिथाव बर' हारिया सरकारनि फारसे मा खावलायनो सरकारनि फारसेथ' जों मालाबाबो जों माबा केस होगोन जों माबाबाय थागोन जेब्लाबो हाखौ हगारा जों जेब्लाबो हाखौ हगारा केस होगोन जों केस सालायबाय थागोन जोंनो नांगौ जों गावबागाव हाखौ गाव माबानानै लानांगौ जों लागोन मालाबाबो जों हगारा गभर्नमेन्टनो जों केस सालायबाय थागोन हाइकर्टआव थाङो ना मा कर्टआव थाङो थेवबाबो जों रायजोआव थाखा खांनानै माबाखौ मागोन जों केसखौ सालायगोन खिन्थु हाखौ थैबाबो हगारा आबाद मावनानै जायो बयबो आबाद मावो गायनानै फुनानै जायो ओरै जेबो गैला ओरै जों होनबा माखौ जानो गथ' गथायखौ जों माजों फोरोंनो जोंना गथ'फ्रा सिखाव जानांगौ दाखाथि जानांगौ उग्रपन्थि जानांगौ होमबा जों मा उफाय मावनानै जानो जुदि हाखौनो मोनाबा गायनानै मोनजायाब्ला थानो सुबिदा मोनाबा फरायनो सुबिदा मोनाबा बे गथ'फ्रा मा जानांगौ जिबनाव बे प्रमद बर'आ गोदो मा सुथि लानानै फैया मानो बे सुथिखौ दिल्लीयाव सुथि लाजेनबानो बुंबोनांगौमोन बे दैयाव थांनाय खासलेण्ड माबा लेण्डखौ बेयो मानो हगारनानै होआ बे मानो सहि होआ नाया हौवा बे सहिखौनो होनो नाङामोन जों बांलादेश नङा जों बांलादेशनि माबा नङा जों बर' गोदो गोदायनि बावनो सिरस्थियै रायजो जानाय बिमा बिफा बिबै बिबौ गासिनिफ्रायनो जों बाहायनो जोनोम जानाय बावनो थाखानाय जायगा गोदो गोदायनिफ्रायनो बहाय मावनानै जागासिनो दङ आरो जोंहा बिराद गिदिर फोथार दंमोन 111 बिगा बेखौ जोङो कम्पेनसेसन गामिनिफ्राय बेखार सेंग्राफोरनो साख्रि होगोन होननानै बुंबाय 111 बिगाखौ आंनो खुद सुनानै मण्डल रिक्रुइट लाबोनानै आङो सुनानै होदों 111 बिगा खुद आंनो सुनानै होदों होखांनानै उनावहाय साख्रिनि बेलायावहाय आं प्रसेस खालामदोंमोन प्रसेस खालामबा माने डन्ट केयार सरकारा जोंनि सरकारा डन्ट केयार खालामदों आरो ओमफ्राय माखासे मानसिफ्रा बुंदों बहाय फैसा थैसा लाखाबाय फैसा लानानै मानो साख्रि मोनबावनांगौ बेफोरबायदि खोथा होनदों दा नैबेहाय जे 36 बिगा बे जिनिसखौ लानो नागिरबावदों जों खोनादों आरो मैयाहाय माने सार्केल अफिसारा फैदों जाहैदों ओमफ्राय सासे मानसिया सासे बेक्तिया बेहाय हा दङ बेहा माने रेसिडेन्सियेलनि बिल्डिं बा कनस्ट्राक्सन खालामनो नागिरदों बेखौ दम होलांदों जाहैदों नोंहा मा हा दं भाई नोंहा मा सार्थ दं बेफोरबायदि होनना बुंदों जाहैदों दा नैबे गायनानै जाग्रा हाखौबो जे सरकारा दखल खालामोब्ला होमबा जों मा खालामनानै जानो बे बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो नुबाय जों गुवाहाटियावबो बिदिनो बर'फोरनिखौ खालामबाय मोननै जायगाखौ आरो नैबावबो जोंनि बिटिसि हेड क्वार्टारावबो जुदि जोङो बिदि खालामजानांगौबा होमबा जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायावनो जुदि बिदि खालामजानांगौब्ला होमबा जोङो बेसेबां दुखुनांथाव सरकारा बेसेबां लाजिनांथाव बे जिनिसखौ सरकारा एसे बुजिनानै खामानि मावनाया मोजां नैबे आबाद मावनानै जाग्राखौ जुदि बिदि दखल खालामोबा बिराद अयनाय जागोन सरकारा जोंनि बिटिसि सरकारानो होन आसाम गभर्नमेन्ट सरकारानो होन बिराद दुखुनांथाव माने खासि बेसे दुखुनांथाव जागोन आरो गामिनिफ्रायथ' रावबो पाट्टा मोनाखै बहाय जोंना पाट्टादारि हा दंखायो गोदोहाय गौराङा जानानै बेखौ सिदलि बिदलि खालामजोब्बाय सिमनाखौ दा जोङो दिग हिसाबै गामिनिफ्राय दिग हिसाबै जोङो बेखौ दखल सथ'आवनो दङ आरो गोदोनि पाट्टायाबो पाट्टायैनो दङ खिन्थु जोङो पाट्टानि सिमा बादि जों दासिमबो बे सिमनाखौ मोनाखै ओमफ्राय जोङो दखल हिसाबैनो जों मावनानै जानानै दङ जोंथ' सारा रायजोआनो बेखौ होनायाव मत गैया जोङो होनायाव मत गैया जोङो रायजोयैनो बेखौ प्रतिबाद खालामगोन रायजोयैनो प्रतिबाद खालामनानै जोङो बे हाखौ बिदिब्लाथ' नोंथांमोना मादैजों ओमफ्राय बे सासे जिथु आदा बुंनाय खोथा बेखिनिखौ नुलांबाय आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि